माबायदि मोनदों आबै बैसागु बोथोरखौलाय हा मोजां मोनदों ना मोनसे खाम सिफुंजों दामनानै बिसोरखौ एसे बरायनि आच्छा नै दं रंजालि बैसागुआव गामिनि गाहेला बुरैफोरखौ लानानै थेलाजों लांदों बिथांमोना गामि नायनो जोबोद गोसो दङ गोबां बोसोर जाबाय गामिखौ नुनो मोनाखै थाबायनो हाया बिथांमोना दिनै माने थेलाजों बिथांमोनखौ रोगानाय जादों बैसागु बोथोर होनब्लाथ' माने गासिबो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो रंजानो गोसो जायो नङा होमब्ला मोजां मोनदों ना बै बैसागु बोथोरखौ दे नै बिथांमोननि न'खरखौ बारबोदों दा हाबनांगौ बिथां मण्डल नार्जारि न'खराव हाबनांगौ नैबे जोंहा थेला बोग्रा थेला गारि बे थेला गारि जोबोद मोजां बोराय बुरि रोगानायाव बिराद मोजां औ बे जाबाय जोंहा आबौ सैलेन थेलाया एक्सिडेन्ट जानो नागिरदों जेबो नङा लामाया गेसेबमोन एसे सौदावदों आरो नोंथांमोना नायलांबाय था जोबोद मोजां दं गासिबो दं बोनो हाला नामा आबौ दे जेबो नङा दे आशीर्बाद मोनगोन नङा होमबा बैसागु बोथोराव दे हामदों दे लासै लासै बोनो नाजादो नै आबैया बैसागु मेथाइ खनदों नोंथांमोना खोनासंनो हागोन आबैनि गोदै देंखोजों खननाय दे दोंसे खनना हो दे बे दैखौ लाय माबोरै बाननो जोंलाय दे मोजां खननाय सुखालाय नावा जावबा नावा राम जांगिलालाय जोबोद मोजां जादों नावा जावबा नावा राम जांगिलालाय दोबैनोसै आदा नावालाय दोबैनोसै थुनलाय